दिनै कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि काउन्सिल कल'नि डिपुआव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों डिपु दख'र एबसुननि गोजाम मावफुं आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ दाफामनाय जायो। कार्बि आंलं जिल्ला एबसुननि लेङाइ आफादगिरि हनुराम गयारिनि मासि लानानै सामलायनाय मेलाव गोजाम आफादखौ सिफायनानै 2 बोसोरनि बिबानखौ दाफुंनानै होनाय जायो। मख'नो गोनांदि गोदानै दाफामनाय डिपु दख'र एबसुननि मावफुं आफादाव आफादगिरि महरै बुद्धेश्वर मोसाहारि आरो गाहाय नेतानि महरै राजिब ब्रह्मखौ बिबान होनाय जायो। डिपु दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान आफाद दाफुंनाय मेलाव जिल्ला एबसुनिफ्राय आफादगिरि कल्याण राभा ब्रह्म, लेङाइ आफादगिरि तुलेश्वर नार्जारि, गाहाय नेतानि खोदोम बसुमतारि, बुंथिगिरि सबिन बसुमतारि, लोगो गाहाय नेतानि रनजित खाख्लारि आरो माखासे दैदेनगिरिफ्राबो बाहागो लाहैदोंमोन। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि दख'र ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' दख'र ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि दख'र ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन।